Sonani Jangkla Bija, Laimana Pani Kugalasi, Ebang Laisa Bija, Desa Kopija mungkin yang mereka itu lapar sih alas ini. Proposal dengan Sonani Jangkla Bija Kopija Hanai Badi bersama Ilana Kita. Sampai bertabai, Bija Kopija Hanai Kita mah Bija. Lina Selena Punga Switi Sauraima Mel Mainam Afat Punga Dainti Sauraima Mel Laimun Afat Dularai Batu Gautomni Aro Punga Naiti Sauraima Mel Laimun Afat Aro Mainam Afat Jerwa Jila Dularai Batu Gautom Jengha Denai Pui San ini haba Faria Denai Naiti haba Naiti Sanni Denai Be Laisi Bekamai haba Fari Uhai Angko lingna abunanai jerai angko man सम्मान होनानै दिनै बे सनानि जांख्रा खुगा लाइसि 6थि बिसान 2025 नि बिजाबखौ बेखेवनो थाखाय आंखौ मान बावनानै बेखेवबाय बेनि थाखाय आं बे बानजाय आफाद आरो लोगोसे सुजु आफादखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय आरो बिथांमोना जेरै दुखु खस्थ खालामनानै बे लाइसिखौ मोनसे लाइसि बरनबा बिजाब बरनबा बहुत दुखु खस्थ जायो हर सान बहुत खस्थ खालामनो गोनां जायो आं मिथियो बे बाथ्राखौ आंबो सुजुगिरिनि माखासे खामानि मावदोंमोन बेनि थाखाय आं बे बाथ्राखौ मिथिगौ गतिके बिथांमोना हर सान खस्थ खालामनानै बे बिजाबखौ बरननानै जोंनि धोरोमनिनो गासै बेवहाय फरायनो मोनगोन धोरोमनि अनगा जेबो बेयाव गुबुन माने रंजानाय बा माबानाय बाथ्रा बेफोरबायदि लिरनाय गैया नोंथांमोना आं आसा फारियो दिनै बे खुगा लाइसिखौ बेखेवना होबाय गतिके बयबो लांनानै जाहाथे न'खर लांनानै बेफोरखौ फरायगोन आरो मोनसे बाथ्रा बे खुगा लाइसिया जाय खालिनिफ्राय दिनै फैयै 6थि बिसान जाफैदों 1थि बिसाननिफ्रायनो आंबो बेवहाय आर्टिकल दिनैहालागै हरगासिनो दं दिनैनि बे 6थि बिसानावबो आंनि आर्टिकल गंसे दं नोंथांमोना फरायनो हागोन बेवहाय आंनि आर्टिकलनि मुङानो जाबाय आं बायदि बरसा दाजा माने मा बुंनाय जादों नोंथांमोना बेखौ फरायनानै नायबानो गम मोनगोन गतिके जों मा जायो गुबुन माखासे जों बिजाब लिरनो बा माबानो मेथाइ लिरनो खन्थाइ लिरनो माबाफोर लिरनो हायो किन्तु जोंनि बे धोरोमनि सोमोन्दै धोरोम बिजाब लिरनाय बा धोरोमनि आरज जोंहा लिरनाय सल' खन्थाइ मेथाइ गासै धोरोमनि सोमोन्दोआव लिरनो गोनाङा गोब्राब गोरलै बाथ्रा नङासै गतिके आं जेरै आं उत्साह मोनबोदों आंनि गुरुआनो जाबाय आंखौ बिजाब लिरहोनाय बा आंखौ बिजाब लिरनो फोरोंनाय धोरोमनि सोमोन्दै आंखौ गुबुन माने हारसा लेंगुवेजआवसो फरायदोंमोन हारसा लेंगुवेजआव फरायनानै हारसा रावजोंनो बर'सो लिरोमोन बेबायदियैनो आं सोलोंबोदों क्लास 4 निफ्रायनो गतिके आंखौ उनावहाय लासै फैनानै डक्टर मंगल सिंह सारखौ लोगो मोनबाय 2005 आवहाय लोगो मोननायनि उनाव सारा बुंबाय नोंथ' उन्दैनिफ्रायनो बिजाब लिरगासिनो दं नोङो मा खालाम जे बर' बिबो धोरोमनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै लिरग्रा जा लिरो नों बाथौ धोरोमनि सोमोन्दै लिरग्रा जा बेनि थाखायनो बिथांखौ आं गुरु मानिनानै बुंबाय नंगौ सार नोंथांनि आं खुगानि बाथ्राखौ आं माने लरसर खालामा आं जा लिरगोन धोरोमनि सायावनो आंनि खन्थाइ लिरबाबो धोरोमनि सायावनो मेथाइ लिरबाबो धोरोमनि सायावनो आरज लिरबाबो धोरोमनि सायावनो सल'मा फावथाइ थुनफावथाइ गासै आं जा लिरो आं बाथौ आफा बोराइ बाथौनि लोगोआवनो लोब्बा थानाय माबाखौ लिरो जाथायफोरखौ लिरो गतिके बेबायदिनो मंगल सिंह साराबो गावबो बिथाङा गासै धोरोमनि सोमोन्दैनो लिरो